थ' लोगोफोर, नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट लानानै फैदो। थ' गासै भिडिअखौ जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा आरोना। थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे रेकर्ड भिडिअ लानानै फैदों आरोना। थ' बे रेकर्डखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। दासान्दिथ' माने फेसबुकआव एसे शेयार खालामनाया बांसिन जागासिनो, नङा होमबा? बे रेकर्डिंखौ खोनासंना लाबानो जाबाय आरोना। आं बे रेकर्डिंखौ खोनासंहोनो थाखाय बे स्क्रिनाव होनो हागोन, नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय। थ' बिदिब्ला खोनासंदो। आं दासो सासे जोंनि गवानि मानसिनाव फन खालामदोंमोन नालाय, फुल डिटेल्सआ दा फैबाय। मानसिया सोरमार, मा खालामो, मा मायो। एन्ड बिनि सिगां मोनसे खोथा बुंबावगोन, फैसालिया खिन्थु समाजजों गेलेदों। ओमफ्राय बियो टटेलि ससियेल मिडियानि थ्रुयै बियो माने पाब्लिकखौ थगायदों। ओमफ्राय जायखिया नोंसोर अडिअ रेकर्डखौ खोनासंनानै लायोबा मिथिगोन। हेलौ हेलौ हेलौ, दासो खोनाबाय। औ खोनाबायना? दासो खोनादों आंबो नै मोजां। दासो खोनाबायलै आदा। औ ओमफ्राय औ ब्रादार, ओमफ्राय थारमाने बुस्थुआ जाहैबाय आंबोथ' खोनादों खोनानाया गवायाव दंहैयो होननानै। ओमफ्राय मानसिया मा गवायाव दङ आरो ना? गवायाव दंलै, गवायाव दं। गवायाव दं। आदसा, मानसिया मा हाबा जाखानाय नामा हौवाया? होमबालाय हाबा जाखानायलै हौवाया। बे आं दे जेब्ला आइडि हरदोंना औ नोंनो, बेयाव सब गामिनि एड्रेसखौ गवा गभर्नमेन्टआव नायगिरबाथाय सब आइडि एड्रेसखौ बिनि गामिनि एड्रेसखौ मोनजोबो। आदसा आदसा। जेराव रुम भारा थादों बेयो परबरिमाव, बे समाव 2013आव। आदसा। बे समाव बियो फैनानै सिकिउरिटि मावफैदों बियो। आदसा आदसा। बे सिकिउरिटि मावनाय समाव रुमनि मालिकनो एप्लिकेसन होनांगौना पुलिस फर्म खालामनायाव। औ औ औ। बियो गावनि न'खरनि आइडि नङाबा बे पुलिस फर्म खालामनो हाया नालाय एप्लिकेसन। औ नंगौ नंगौ। होमबासो रुम भारा थानो मोनोना। ओमफ्राय बियो जाहैबाय बे गभर्नमेन्ट बाद बानायनायावबो बिदि नांगौ जायो थारमाने, आरो जोंनि आसामनिनो प्रुफ नांगौ जायोना। आदसा। ओमफ्राय बे प्रुफआव बिखौ गामिनि डिटेल्सखौ मोनजोबो आरो नागिरनानै। थारमाने होमबाथ' बे दुनियाखौ जामास बानायगासिनो बिसोरो। अ इउ एस थांदों होननानै थगायदों, इउ एस गैया इयो, गवानि गवायावसो सिकिउरिटि मावखाग्रा इयो। दा माबायाव मावो, रेस्टुरेन्टाव खामानि मावो बियो मानसिया। आदसा आदसा, ओरैनो लोगो मोनखांखाबाय आरो ना नोंसोरो? आगोल लोगो मोननाय मानि आंनि लोगो बङाइगावनि सोमखोर होननायाव हरदों आङो, थारमाने बिसोरलाय आंजों थादोंमोन 2013आवनो सिकिउरिटि मावजाबनाय होननानै। औ औ औ औ। बेनिफ्राय आरो सोमदोनाबो हरबाय, बेबो है बेबो आंजोंनो दंफायोमोन, बिराद आंजोंनो आगोल लोगो मोनखानाय खामानि मावनायाव होननानै खिन्थाहरबाय। बेनिफ्राय आरो दा बियो दा उमुख थुमुख जागासिनो दं होनना बुंबाय। पाहारलिम दङ बिसोरो, पाहारलिमखै दङ। आदसा। पामुलिम होननायखै दं थारमाने। बिसोरनि पुलिस थानाया माबा गोलैयो दे, कुलुवा गोलैयो, कुलुवा। कुलुवा गोलैयोना दा बिसोर जेराव दङ? अ इसोर जेखै दङ कुलुवा बिच गोलैयो आरो बिसोरनि पुलिस थानाया। आदसा आदसा। बेखिनिसो दंजोबो आरो बिसोरो दा। गैया, थगायदोसो बिसोरो, एख' इउस इउस गैया। थारमाने मानसिया मा बेखौ थारमाने होमबालाय हिनजावखौ थारमाने ओरैनो स्केम खालामनानै फासायनायसो ना गावसोर माबायदि जानाय बायदि मोनदों नों जेनेबा? आंनि अनुमानाव बै सेंग्राया बेखौ फासथायदोसोलै। औ बेनो जागोन आंनिबा। फासथायदो थारमाने, बिनि गोसोखौ जेसे हागौ थारमाने बोनानै खिलायनाय इन्जय खालामनोसो लुगैनाय खालामना लानाय जे। औ औ औ औ। बिदिसो, एख' गैया बे सेंग्राया, इयो खामानि मावग्रासो इयो। थारमाने नों हिनजावाबोथ' बुजिनांगौमोन ना, सासे मोजां न'खरनि मानसि बियो, एफा मोजां, आरो बेबो एफा बेबायदि मानसिनि माबायाव गोजावलाबायनाय मानाय बिदिथ' जानो नाङामोन ना बियो। बिदिनोथ' दा बेखौबो बिदि खालामबाय आरो दा गोसोखौ फाग्लि खालामनाय रखम जादों बेखौ। मानसिया थारमाने ओरैबायदि जाबावदों जाहैदों, थारमाने बिमाया सुइजारलेण्डनि, बिफाया एख' नङा इयो, सुइजारलेण्ड गैया इयो। नै बे एड्रेसाव ना बिनि डिटेल्स गामिखौबो मोनजोबो आं, जेराव आइडि हरदों ना बे आइडियाव बिनि गामिनि न'खरखौबो सब मोनजोबो। इनि नामा प्रबित बसुमतारी ना। पबित्र बसुमतारी। औ औ औ औ। बिनि गामिनि सब नागिरना मोनजोबो बेयावनो। एख' गैया इयो, गवायावसो थायो। आसरित मानसिलै। एख' गैया इयो, 2013आव फैनाय बियो। ओरैनोथ' रिपर्टआ फैखादों जोंनियाव गवायाव दं होननानै। दा बे आरो जायखिया आं खिन्थानाय जाबाय आरो दा पामुलि एरियाखै दं बिसोरो। मामुलि ना? पामुलि एरिया, कुलुवा बिच थाना बिसिना पुलिस गोलैयो कुलुवा। सानबेसे जाम्बा बानायनो ब्रा मानसिफोरखौलाय, सानबेसे जाम्बा बानायनो। आंबो दुखु नांदो, इदि जाथि जाथि न'खर मालायनिखौ सेफायनाया बया नाङोना जायोबाबो। बेनो जादों खोथाया। जायबाबो एसेबाबो दुखु नाङो, निजेनि जाथियानो बेसे रायजो मेजों थांना मा जागासिनो दङ आरो बिदिनो। मैया थारमाने गाव आंजों रायलायदोंमोन नालाय फैसालिया। ओमफ्राय बेवहाय गावबोथ' बुंहरबाय आं ओरैबायदि ओरैबायदि माबादों होननानै। ओमफ्राय आंबो साना हसियानो माखासे बुस्थुखौ एनालाइस खालामा हसिया आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना मैया। भिडिअ नुदों आङो। भिडिअ होदोंमोन आङो। थारमाने आं उनावहाय सानफिनबाय आं बुस्थुआथ' माने अनेक बुस्थुखौ आं सानदों आरो गोथौयै। ओमफ्राय बिदिथ' जाथावनो हानाय नङा जुदि सुइजारलेण्डनि मानसि मारबा USA नि मानसि मारबा। ओंखायनो आं दा मोनसे भिडिअ बानायबावदों, आं बेनाव स्टेटमेन्टखौ बिदों आङो। गैया रे बिसोरो एख' सुइजारलेण्ड गैया, बिसोरो बेंगालरबो थाङाखै, डाइरेक्ट कर्नाटकआव हरसे थाफैदों। कर्नाटकआव हरसे थाफैनायखौ मिथिदों आङो, नेटआव नायदोंमोन ना। नेटआव नायनायाव कर्नाटकआव माबा नांदोंमोन, इना रेंक नांदोंमोन। ओमफ्राय उनाव गवा बर्डाराव अखानायै फुङाव मोनफैदों बिसोरो गवायाव। आदसा। गवायाव मोनफैनानै बिसोरो ओमफ्राय सुइस अफ आं खालामबावदोंमोन मबाइलखौ, इनावबो फन खालामदोंमोन आङो। आदसा। बेनिफ्राय बेयाव खालामनायाव गैया, सुइस अफ आंखौ हमानो दानिया बेखौनोथ' फनखौनो। मानसिया हाबा जाखानायसै आरो ना? आरो हाबा जाखानायसैलै। आदसा। फासथायदोसो बेखौ, बेनि गोसोखौ फुस्लायनानै फासथायनानैसो लानाय रखम जादों। औ। माबा मोनसे खालामनासो लाबोनायलै बेखौ, जि फस्थायदोसो। नङाबा बिदिबो गोसो गलिनाय नङाना बेबो। नंगौ। दा बिसोर सानैजोंनो न'आव थांनानै फटक, बियो न'आव थांदोबो फटक लाना फैलायनानै न'आव थांनानै नायामोन, एटासआव खारबोदो बिसोरो। आं होनदोंमोन एटासआव हरनायावनो लोगो लोगो हमनो हायोमोन बेखौ स्टेसनाव होननानै बुंदोंमोन आं न'खरनि मानसिफोरखौ। सिबाखौ फन खालामदोंमोन आं, बेखौलाय लोगो लोगोनो हमनो हायोमोन, बेयाव माने इमान गोदाव सोराव दोनना बिसोरखौलाय होननानै। जेबो नङा, डिटेल्सआथ' लासै लासै फैगासिनोखा। नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो बे रेकर्डिंखौहाय नङा होमबा? आरो बांसिनानो बे रेकर्डिंखौ फेसबुकफोराव खोनाखादों, इउटुबफोराव खोनाखादों नङा होमबा? बेखौनो आपडेट भिडिअ लानानै फैबाय। नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन आरोना लोगोफोर। थ' दासान्दि माने फेसबुक बांद्राय नुदों नङा होमबा? थ' उनावहाय माबाफोर आं आपडेट मोनबाथाय नोंथांमोननो फोरमायना होलायगोन बे आपडेटनि गेजेरजों। थ' नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो बे रेकर्डिंखौहाय। आरो जुदि जायफोरा जोबजासिनाखै मोजाङै जोबजासिनायबानो जाबाय, नङाबा बे कल रेकर्डिंखौ जेबो बुजिनाय नङा नालाय। थ' बेनोमोन आरोना लोगोफोर। नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन। आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो, नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जायफोरा चेनेलाव गोदानै हाबफैदो। आरो भिडिअखौ जोबजासिन नायनासो कमेन्ट खालाम, नङाबा जोबजासिन नायाबा जेबो बुजिनाय नङा नालाय बे भिडिअफोरनि सायावहाय नङा होमबा? थ' गाइस नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर। बाय लोगो।